प्लिज लाइक कमेन्ट लोगोफोर सोर सोर दं जोंहा लाइक कमेन्ट खालामना होदो अननानै प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होदो गाइसमोन जोंहा अननानै सोर दं कमेन्ट हरदो लाइक होदो साबस्क्राइब बानायना होदो गाइसमोन मबाइलानो माबा नेटानो नांनो नागिरा स्टेनाबो थाबावलायासै प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब गाइसमोन जोंहा अननानै सापर्ट खालामदो दसे सम टाइम होफैदो आंनि एलबियाव hello guys man please like comment subscribe please support me my LB नेटानो गिदिंबाय थायो नेट नांनो नागिरा मा जायगा जाखो